Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो दिनै आयं लाहानाव फैदों नालाय आलासि जानो ओमफ्राय बोरमा बुथारनो नागिरदों। दा आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामसै होननानै भिडिअ लाना दोनबाय आरो। खनसेबो जों फैनायाव बोरमा बुथारदोंमोन खासि एबारना बोरमा बिमा आरोना। स' बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो। दिनैनि ब्लगा जोंना सानसे मानिनो जागोन आरोना। दायो जोंहा आयं लाहानि न' खाथियावनो आबै दोङो बिसोरनाव जोङो ओंखाम जानो थांनोसै आरो। रायज्लायनायानो जाया जालांदों। नै बोरमा बुथारग्राया थैबाय। बोरमाखौ ना आयौ जि अन्थावथाव थांनाय बोसोरनिया खासिमोन ने देग्लायनिया बिमाखौनो बुथारबाय। आयौ खाफाल मोजां नों बोरमा बुथारनो मोनदो थांनाय बोसोरावबो। मानथो बुथारनाय लस मोनदोबालाय। नों जायोना जाया? जायो बिदि बुयो आरो बोरमाखौ बिदि बुथारो अन्थाव बाथाव। आयै सेस खालै Kurian semua nana, kuri ni lang na hidera, kurian semua nana. Malah ini kos kono kuri na, faidi nuar. Ikan dah. Sudah ada, ayam dah. Ayam beri dah. Ayong mana? Ayong kan? Kapalano खायब्रुजोबना लाबाय थै ओंखारजोब्बाय माथो। ओइने खाफाला खायब्रुजोबना लायो। दोंखायोमोन। आयंमोननि ओमफ्राय नै खाथियावनो ओंखाम जानो फैदों जों आबैनाव एसे आबैनाव। आं थाबाय जि गोबाव थाफैबायनो नै जोङो ओंखाम फुंनि ओंखाम आरो रेडि खालामनानै दोनजोब्बाय। नोंथ' खम जानोसै नाय फुंनि जानाय ओमफ्राय दाहायनाथ' साननि बोरमा खुगासिनो दङ। बोरमा मासेखा नै जागोन लानि जों लोगोफोर दान्दिसेनि उनाव लोगो मोनगोन। आंखौ ग्लासावसो लोगो मोनहरनोसै नै दे होमबा जाखां लोगो मोनगोन। बेखौ गाद्राखौ जोङो होफैखाबाय सबायजों अमा बेदरजों। जाख'नो हालालै माथो। थेला थुङा खौहाय बानायनायनि बे सन्थ्रा बायदि गोखैखौहाय बानायदो आरो जाख'नो हालालै लुबैगासिनो दं लोगोफोर। फै थाबायना फै हारसिं फै
Emaw hon emaw bonai dani. Hai, थाबायनानै. नै बोरमा बिबुआ जा बुरजाखा आरो सोर मोजां मोनो बोरमा बिबु कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय दे। आमाइजों मुथुजों दा बोरमाखौ गोदागासिनो आरो ओमफ्राय नै दा आङो ओंखामखौ जानोसै बोरमा बेदरखौ संखाबाय आंहा दहायनो दा जाना लाग्रोनोसै। बोरमा बेदर जादो नै निखु जावाय देखायना हो नोंना बिमादैनि बेदरा नै जाखाथार फिलुखाबाय आंखौ नायनो सिफ्रिखाला जोंना फिसाजोआ बिमाय मोनदो थानानै जा मोसागासिनो आरो बेबायदि गावजों मिलायनाय मानसि मोनदोंबा बिराद मोजां मोनो। दा नै सानैबो बिमाय जायो सासे आमाइनि फिसाला सासे आयंनि फिसाला आरो दा नै मोसागासिनो। Hai Hensona. Hai. फुंनिफ्राय जाबाय लोंबाय खामानि मावबाय बोरमा फुथारबाय दायो खामानिफ्रा जोबस्रांजोब्बाय ओमफ्राय जोंना मुथुआ दायो बोरमा बिबुखौ फेरायनो थांदों आरोना साफा खालामनो थांदों आयंमोनबो गासैबो थांजोब्बाय ओंखारलांजोब्बाय जोङो दायो बिमा फिसा सानैजोंल' दङ आरोना। Nama? Hai hendak deh. Hai hendak sona deh. Hai hen sona. Hai hen. Hendak deh.